एबसुनि बिबानगिरि आरो फारसेथिं मा 53 अमा फिसिनानै जिउखौ दैदेनलांदों शिवराम बसुमतारिया। समाज सिबिनायनिफ्रायबो जानगार जायाखै शिवराम बसुमतारिया। दान्दिसे सम मोनोब्लानो नांथाबदों गावनि फिसिनाय अमानि फारामाव शिवराम बसुमतारिया। नंगौ, जों बयबो मिथियो बर'फोरनि नखर नखर अमा फिसिनायानो, नाथाय फालांगिरि महरै खम। बे बाराव धेमाजि जिल्ला गगामुख जतिसपुराव आलादा गंसे नखराव दं मा 53 अमा। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दानि बोसोनगिरि शिवराम बसुमतारि बिथांनि न'आव मा 53 अमा फिसिदों शिवराम बसुमतारि बिथाङा। समाजनि गोख्रों खामानि मावनायजों लोगोसे सिनायथि होदों बर' हारिनि अमा फिसिनायखौ। थांनाय 2018 मायथाइनिफ्रायनो जागायजेनदों अमा फिसिनायखौ। बिथां शिवराम बसुमतारिया बुंदों, दानि जाखांफु लाइमोन सेंग्राफोरखौ BA MA फरायनानै जे साख्रि मावथारनांगौ होननानैल' फरायनाय बे नङा, गावनि जिउनि खुंलांनो थाखाय दाउ अमा बोरमा फाराम एबा मैगं थाइगं आबाद मावनानैब्लाबो गावनि जिउनि सिमांखौ जाफुंसार खालामनो हायो। नाथाय जों ओनसोलनि सेंग्राफ्रा बेंगालर, गुजरात, केरेला थाङो, नाथाय बै जायगायाव थाङालासिनो गावनि न'आवनो थाना खामानि मावनो खावलायदों। मानोना केरेला, बेंगालर, गुजरात थांनानै मालायनि ना फुख्रि ना आदार होग्रा एबा अमा आदार होग्रासो जाना थायो। बेनि सोलायै गावनि नखरावनो अमा दाउ फिसिनायखौ मावोब्ला मोजां। गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरासो फिसियोमोन अमा, नाथाय दा नेपालि, मुस्लिम, कच राजबंशीफोरखौबो बांसिन फिसिनायखौ नुनो मोनो। बेजों लोगोसे बर' कछारी गावहायुङारि खुंथायनि मासिगिरिफोरखौबो बुंदों जे गावजों गाव नाख्रेबलायनायखौ गोजानाव दोननानै जेसेबां हायो एसेबां गावनि बर' सुबुंफोरखौ गोजौआव आवगायनो खाबु होनो खावलायदों। बे समाव गगामुखनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिमल गयारिनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों मिथिना लादों। नंगौ, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि लोगोसे दानि बोसोनगिरि मानगोनां शिवराम बसुमतारि सारनि न'खराव जों दंफैयो। बिथांनि न'आव गोबां अमा फिसिनायखौ जों सारखौ अमा फिसिनायखौ जों नुनो मोन्दों। बे अमा फिसिनायनि सोमोन्दै सारनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन जे बर' हारिनाव बयनावबो थायो अमा, नाथाय सारनाव दङ 56, 57, 58 अमा। बोसोन बिथांखौ गासै अमानि थासारिखौनो दिन्थिफुंनायनि थाखाय आं खावलायदों। लोगोसे सारनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिना लागोन जे अमा फिसिनायनि सोमोन्दै बे सारा बेफोर अमाखौ माब्लानिफ्राय फिसिनायमोन आरो बे अमा फिसिनायाव सारा माबायदि खस्थ' खालामनानै सारा दिनै बे अमाखौ फिसिनांदों। सारनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिना लागोन। सारा गिबि माब्लानिफ्राय बे अमाखौ फिसिजेनदों? गिबियाव आङो अथुन बुब्लिसिम गोजोन जासिहरग्रोबाय। आङो 2018 मायथाइयाव आङो नैबे अमा फार्मखौ आङो जागायजेनदोंमोन। दिनैसिम 6 बोसोर जाबाय, 6 बोसोराव आगान होबाय। बिदिनो आङो दा मोनसे आदर्श हिसाबै नैबे अमा फिसिनाय हाबाफारिखौ आं दिनै मावबाय दङ। दिनैसिम सार बे अमा फिसिनायाव नोंथाङा माबायदि खस्थ' मोनदों? खस्थ' होननानैथ' एसेबां आङो सानाखै। मानो होनब्ला गोबाङानो सानो बा गोबाङानो फोरमायो बा बुङो आंजोंबो जे अमा फिसिनाया बिराद खस्थ' जायो होननानै। ओरैनो साधारनै जों जुदि बर'फोरनि जिथु आगोलनि आदबजों नायोब्ला खस्थ'आनो दङ। जे जोङो मासे मानै माथाम अमाखौ जों फियो जोंनि गामियारि मानसिफ्रा। दा बेयावनो जों गोबां आदार नांगौ बा आदार होनो थाखाय जों खस्थ' जायो, बिदि मोनसे अनुभब फैयो। नाथायबा बिनिबो मोनसे माखासे मावनायनि मोनसे आदब खायदा थायो। दा बेफोर थाखाय जों सोलोंनांगौ दङ। दा बेखायनो जोङो आसामाव नुबाय जोंनि अमाखौ जाय जों अमाखौ जायो बे अमाया गोबां बाहेरनिफ्राय फैयो। बाहेरनिफ्राय फैयोब्ला बे जों जानाय खाद्यखौनो जों जुदि बानायाब्ला बाहेरनिफ्राय जागोन। नाथायबा बेखौनो मोनसे आं सानदों गोसोआव, जायनि थाखाय आं दिनै फिनो मोनसे गोसो जादों। दिनै आं फरायसा आफादाव थानायनि गेजेराव गोबां जोंनि जाखांफुनाय गथ'फोरखौ बा जोंनि इयुथफोरखौ बुङो जे अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, बायदिसिना ना फिसिनाय बेफोरखौ मावनांगौ जों होननानै। नाथाय एसेबां बुंसेयावबो जोंनि मानसिफ्रा आवगायबोआखै।
दा बेखायनो मोनसे खोथा सिन्था खालामबाय आङो जे एसेबां बुंनायावबो आवगायफैयाबाथ' जोंनि निजेनो मोनसे मावग्रा देखायनांसिगोन बे हिसाबै आं निजेनो बेखौ साननानै नैबे अमा फार्मखौ आङो जागायनोसै 2010 मायथाइयाव जेब्ला लखिमपुर सरि धेमाजि जिल्लानि आफादगिरि हिसाबै दंमोन फरायसाफोराव बे समनिफ्रायनो आङो जागायजेनदों। सारा बे अमा फिसिनायनि अबावबाफोर सोलोंथाइ लादों बेखौथ' तेजपुरनि जोंहा गुरामारि दङ मनज बसुमतारी बिथांनि आवाजनि थांदोंमोन बेनिफ्रायनो माखासे आदब खायदाखौ जों सोलोंना लायो बेबायदिनो जि हायो एसे मेनटेन खालामनाय जादों नाथायबा जिबायदि सुबिदा लानांगौमोन बा जिबायदि खालामनांगौ बिदि हायाखै रां रुफानि माखासे खोथा फैयो जों न'खौ जों जिबायदि लुनांगौ लुनो हायाखै आरो नोंनि हानिबो माखासे खोथा थायो जोंनाव हाया खोब बिदि मोजां नंसोआ मानो होनब्ला बेहाय दैबाना जायो दैज्लाङाव बे हिसाबै बिदि हा गुवारबो गैया बेखायनो फुख्रि आलिनि सायावनो एसे गुवार खालामना दोन्दोंमोन आं बबेसे आं बेहाय अमा फार्म खुलियोमोन बे लेखायनो नैबेहाय लिं लिं गोलाव मोनसे बानायनायाव बेहाय आङो सायावनो लुनानै दिनै बेखिनि अमाखौ फिसिनानै दंफैयो आरो दासिम सारनाव माबेसे अमा दङ दाथ' ओरैनो गिदिर फिसा मिलायनानै गोरोबनानै 23सो अमा दङ जागौमोन बुरजायैनो नाथाय गेजेराव आङो गिदिर गिदिर अमाखौ फानदों मानो होनब्ला लाखिनो गोबां न' नांगौ बे न' गैयिनि थाखाय आं लाखिनो हायाखै नङाबाथ' दासिम हमना ला नोङो 2000सो अमा जासिगोन आरो बेबायदि खारन आंहाबो बिराद गोसो दङ अमा फार्मखौ बिराद गिदिर खालामनो मानो होनब्ला जोंनि बे आसामाव नायोब्ला आङो जोंनि बर' मानसिफ्रा खोब खम अमा फिदोङो ओरैनो न'खर न'खर फियो खिन्थु फार्म हिसाबै खोब खम बेखौनो साननानै नोजोर होनानै आं बे खामानिखौ मावबाय दङ सार बे अमानो जानायाव दा 23 अमानो जानायाव सानसेयाव बेसेबांसो खरसा जायो सानसेयाव ओरैनोथ' आङो बिदि आं खोब मोजां हिसाब खालामाखैब्लाबो तुलमुल नायो आङो जे सानसेयाव एसेबां खारा मानो होनब्ला आङो ओरैनो बायनानै फैयो मोनसे मा होनो बड्रेस कम्पानिनि बेखौ आं होयो लोगोसे बेजों लोगोसेनो आङो पलिसखौ आरो लकेल गुन्दैखौ एसे मिलायनानै होयो आरो बेहाय माखासे मा होनो मिक्सार मोनसे दङ बेखौ जों होयो होनानै बेजोंनो होनानै सानसेयाव हमथाना 200सो खरस जायो आरो दा सार फिसिनाय अमाजों बे गामि एरियायाव न'खर न'खर फिसिनाय अमाजों माबा मोनसे डिफारेन्स दं नामा डिफारेन्सआथ' जेनेबा लकेल आरो नै दा आं जि अमा फिदों बे जाबाय इयर्कशायर अमाखौ आं फिदों प्लास दा इयर्कशायरजों आरो दुरुक होनना बुङो बेजों आङो क्रस खालामनानै होदों दा बेबायदिनो बे मोनसे जाथिनि अमायाव जाना दङ दासिम मा होनो दुरुकजों क्रस खालामनाय दा बिदि दङ आरो लकेल जों फारागा एसे दङ खारन लकेल अमाया देरनायाव एसे खम देरो आरो जि उदैनि माने बेबु भान्डार बे देरसिन जायो लकेला जायनि जाहोनाव मोदोमाव खम ओंखारो फालांगिनि थाखाय एसे प्रब्लेम आरो बे फारसेथिं नोङो अमाखौ जुदि फियोब्ला मोजां जोलै नायनानै फिनांगौ लकेलाबो मोजां दङ माखासे बेखौ नोजोर होनानै फिनांगौ मानसिफ्रा जों ओरैनो अमा फियो होननानै जानला मोनला फियो बेखौ बिदि नङा फालांगियाव नोजोर होनानै मावोब्ला जों मोजां अमाखौ नायनानै फिनाया मोजां आरो जाखांफु लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना ओरैनो बेखाराव थायो दिनै जों नुनो मोनो जोंनि हालामाव बा जोंनि आसामाव गोबां बर'फ्रा MA फरायनाबाबो साख्रि मोनाखै ओरैनो गोदोसोनानै दं बिथांमोननिसिम सारा माबाफोर ओरैनो लेखा फरायदों बा MA BA फरायदों होननानै साख्रि मोनथारनांगौ खोथा नङा आरो साख्रियानो जोंनि मोनसे थांखि जानाङा लेखा फरायनानै जोङो गोबां रोखोमनि मावनो हायो दिनै गोरों मानसिफ्रा आंनि जिथु आं सिन्था खालामनाय साननाय गोरों मानसिफ्रा आसलथे फिसा फिसौ साख्रिखौ मावनाङा आंनि बुजिनायाव मावब्ला एसे मोजां गिदिर मावनाया मोजां खारन गोरों मानसिया जे फिसा साख्रि बाख्रि मावनानै थायोब्ला बेकार बायदि जायो आरो मानो होनबा नोङो 10-15,000 20,000 30,000 साख्रि मावनानै मा खालामनो आरो दिनै जोङो साख्रि मावनानैल' माखासे फालांगि मावनो हायो दिनै अमा फार्मफोरखौ मावनो हायो गोबां बिदि सुबुंफोर दङ जायफोर मानसिफ्रा दिनै फोरोंगिरिफोर दङ सोरबा बिदिनो गुबुन साख्रि मावनायबो दं बिसोरबो दिनै साइडआव गोबां फालांगि मावदों बिदिबो मावनो हायो दा जोङो उद्योग मुखि जानांगोन जोङो मानसिफ्रा दा जोङो अमा फिसिनाय लोगो लोगो अमा फार्म बा अमा फिसिनाय होनाय लोगो मानसिफ्रा एसे गावखौ नेग्लेजेन्ट बिदि साननो लानो नागिरो बिदि नङा जोङो मोनसे साइन्टिफिकलि जोङो अमाखौ फिसिनायनि मोनसे थांखि लानांगौ दा अब्लासो जोङो माखासे खालामनो हागोन दा जोंनि इयुथफोरा जोङो
गोबां सिमां नुयो नाथाय सिमांखौ जों नुनानै जों सिमांखौ जिबायदि माने लेभेलजों लांनांगौ बा जिबायदि स्टेजजों लांनांगौ बे लांनो हाया जोङो दा बेखायनो जोंनि इयुन जोलैफोरखौ आं बुंगोन जोंनि दानि इयुथफोरखौ बुंगोन जे अमा फिसिनायल' नङा अमा जाय फिसिनो इन्टारेस्ट दङ फिनांगौ बेखौ साइन्टिफिकलि फिनांगौ आरो अमा दाउ हांसो ना मैगं थाइगं गोबां स्कप दङ जोंनाव दा स्कपा जोंनि गामियारियावनो दङ बे गामियारि स्कपखौ गारनानै जोङो मालाबा गोजान गोजान रायजोआव थाङो केरेला थाङो गुजरात थाङो महाराष्ट्र थाङो बम्बाइ दिल्ली गोबां जायगायाव थाङो आरो बेहायबो थांनानै जोङो खोब बिराद मोजां खामानि मावसोआ जों बेहाय लेबारसो खामानि मावो सोरबा नानि आदार हैनाय सोरबा अमानि आदार हैनाय सोरबा माने आलु बस्ता थिखांनाय सोरबा कम्पानियाव ओरैनो सिकिउरिटि थाहैनाय बेफोरबायदि फिसा फिसा खामानिखौ मावहैयो खिन्थु बेफोर खामानिखौ जों खिन्थु गावनि जायगायाव मावनो लाजियो दा बेखायनो जों सोलोंनांगौ थांनानै जों मा मावदों बुहुमाव गुबुन गुबुन जाथिफोरा बा गुबुन गुबुन रायजोआव माबायदि मावदों बैफोरखौ सोलोंनानै आदब खायदाखौ सोलोंनानै जोंनि बे जायगायाव फैनानै बे आदब खायदाखौ बाहायनांगौ आरो बे फालांगिखौ लानांगौ दा फालांगिखौ जेब्ला जोंनि आखायाव लानो हाया जोंनि हारि बा जोंनि बे नर्थ इस्टआव जोङो जौगानाय नङा जोंखौ फालांगिखौ जेब्ला जों आखायाव लानो हाया जोंखौ गुबुन मानसिफ्रा बा गुबुन हारिया मनाव लागोन मानो होनब्ला फालांगिरिगिरिनि आखायावसो थाखा फैसा थायो जाय थाखा फैसा थायो बिसोर बे बुहुमखौ माने दैदेननो हायो दा बेखायनो पलिटिकेलिबो बे जागासिनो दं दिनै नोंथांमोना मिथिगौ निउसनि गेजेरजों आसाम सरकारा दिनै मा लेभेल थांबाय दङ दिनै मियानि खोथा बुंदों मियाखौ माने दानि जोंनि आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों मियाखौ जेरैखि जाया होखारगोन मागोन गोबां खोथा बुंदों बुंनाया गोरलै बाथ्रा नङा खिन्थु खामानि प्रेक्टिकेल खामानि मावनायखौ माने जानांगौ मानो होनब्ला बाथ्रायाथ' नंगौ दा जोंनि मानसिफ्रा कर्म बा जोंनि मानसिफ्रा कर्म मावा बा हाबा हारिमु मावा बेनि जायनि जाहोनाव दिनै गुबुनफ्रा गोबां खामानि मावनानै जोंनि जायगाखौ दखल खालामगासिनो दिनै एग्जाम्पोल हिसाबै दिनै गामियाव आङो माखासे फिसा फिसा मिस्ट्रि दङ जोंनाव जाय मिस्ट्रिफ्रा गामियाव खामानि मावनो लेंहरो आंबो लेंहरो गामियाव नाथाय जिबायदि लेभेलाव मावनांगौ बा जिबायदि रोखोमनि मावनांगौ जोंनि मानसिफ्रा मावनो नागिरा जोङो खामानिखौ नागिरो खिन्थु खामानिखौ जिबायदि मावनांगौ रेसपन्सा मावनो नागिरा आरो गोसो होनानै मावा आरो बिगुमाया जिबायदि लुबैयो बेबायदि मावनायखौ जों नुनो मोना आरो बेनि अनगायैबो जिबायदि मावनानै हाजिरानि मोननांगौ बे हाजिराखौ बुरजा बुरजा लुबैयो जोंनि मानसिफ्रा लुबैनाया बुरजा लुबैयो खिन्थु खामानिखौ मोजां मावनो नागिरा बेबायदि परिबेक जोंनि मानसिफ्रा जायो जायनि जाहोनाव गुबुननिफ्राय जोङो गुबुन हारिखौ माने खामानि मावनो लाबोनांगौ जायो मिस्ट्रिखौ लाबोनांगौ जायो दा बेफोरबायदि गोबां खोथा आरो दिनै मैगं थाइगंनि दामफोरा बारायदों दिनै माइरंनि दाम बारायदों दिनै गोबां सानदोंमोन मा आसाम सरकारा फ्रि माइरं होदों बेखायनो जोंनि मानसिफ्रा बिदि अबहेला जादों दा बेफोरबायदिबो गोबां खोथा जायो बेफोरजों खोथा जानाङा आसलथे जोङो कर्म खालामनांगौ कर्म मावनांगौ हाबा हारिमुखौ लाबोनांगौ दिनै जोङो आबाद मावनांगौ जोंनि हाया ओरैनो गोलैसोनानै थायो माइल' मावो माइनि अनगायै जों जेबो मावनो नागिरा बिदि जों गोबां नुदों दिनै माने बेसरनिफ्राय हमनानै गोरान खेथिनिफ्राय हमनानै गोबां खेथि दं सानथ्र'हायै आबाद दङ बे आबादखौ जोंनि मानसि मावनो हानाय नङा दा बेखायनो जों खावलायगोन दानि इयुन जोलैफोरखौ नोंथाङा लेखा फरायदों थिगानो दङ लेखा फरायनायजों लोगोसेबो गोरों गोरा जानायनि अनगायैबो नोंथाङा बेफोर खामानिखौबो मावनो सोलोंनांगौ बा मावनो मोनसे खाबु लानांगौ मानो होनब्ला दिनै जोङो गुबुन गुबुननिफ्राय जों खार'पिटेनबो लाबोयो जोंनि धेमाजियाव बा गुबुन गुबुन जायगानिफ्राय लाबोयो नगाव मरिगावनिफ्राय लाबोयो दिनै ना बायदों ना दा दैज्लां बोथोराव जों रावबो बिदि ना मोनसोआ दा जों बायना जानाय नाया उल्था फैदों गोथाङै लाबोयो नगावफोरनिफ्राय मरिगावफोरनिफ्राय बेफोरबायदि नाखौ जोङो जागासिनो दं जाय नाया बेहाय माने एसे मेडिसिन होनानै लाबोयो दा जोङो मोजां खायद' जों मोनजायाखै मैगङानो जा नायानो जा बेदरानो जा दिनै गुबुन गुबुन जायगानिफ्राय अमा लाबोदों बै अमाफोरा दिनै मोजां नङा जानो टेस्ट नङा जाय अमाखौ जोङो दिनै गुफुर अमाया मोजां नङा होननानै मोनसे जों बरना मोनदों जेराव आंबो दिनै गुफुर अमाखौ फिगासिनो दङ नाथाय बै अमा आरो जोंनि अमा फिनाय बहुद माने जानाय टेस्ट गोथावा बे आलादा दङ दा बेखायनो बुंगोन जे जोंनि मानसिफ्रा मोजां जि मावो जायगायाव मोजां खालामनो मोननांगौ ना फिनायावबो बिराद लाब दङ जों नाखौ जानला मोनला फिसिनो नांगौ बेखौबो जों कचिं लानांगोन बा आदब खायदा लानांगोन जे जोंनि इयुन जोलैफोरा बेफोरनि गेजेरजों जों रां रुफा खामायनो हायो बे जोंनि आखायाव मोननाय जोंनि सिलायाव मोननाय रां रुफाखौ जों बुथुमना लानो रोङाखै जायनि जाहोनाव गुबुननिफ्राय फैनानै दिनै जोंनिफ्राय सेख'ना लांगासिनो दङ दिनै बेहाय ना फुवान होफैयो ना फुवान रोगा फैयो जोंनि बर' गामि गासिबो नगाव मरिगावनि बा जों मा होनो रङिया साइडनि मुस्लिम मानसिफ्रा फैनानै जोंनाव ना फुवान खालामफैयो जाय ना फुवाना सेरसेयाव 200खौ बिसोर 400 500 1000 थाखा होनानै फानो खिन्थु जोंनि मानसिफ्रा मिथिया बे नाया बेसेबां दाम बारा लाखियो जोंनि मानसिफ्रा आरो दाबो
ना गिदिर गिदिरखौ फानहैयो केजि गोथां फानो ओजों नगामुरुनि लाबोनाय नाखौ जोंनि बर' गामि थांनानै बिसोरो फानहैयो जोंनि मानसिफ्रा जानोल'सो रोंगौ खिन्थु नाखौ बोरै फिनांगौ बोरै मा समाव फाननांगौ जोंबो मिथिया दा दिनै जोङो फुख्रिनि सोरबा फुख्रि दङ एसे एनै नाथाय बै फुख्रिनि नाखौ जों मेसेङाव फानो नाथाय आं बुंनो नागिरनाया जाहैबाय मा बे नाखौ फानोब्ला दाबायदियाव फाननांगौ दाबायदियाव दामबो मोनो आरो नायाबो खम ओंखारो दा बेखायनो बेफोर जोंनि माखासे फिसा बुद्धिखौ जों बाहायनानै खामानि मावनांगौ जायो आरो सारना इयुनाव माबा मोनसे थांखि दंबावो नामा जे अमा फार्म बेनिफ्राय गोजौसिनाव लांनो थांखियाथ' दङ थांखि हिसाबै आंहा गोबां दङ आरो सिमां हिसाबैथ' गोबां सिमां दङ नाथाय बेनि गेजेराव बबेखौ मावनो हागोन बे खोथा अब्लाबो थांखिया दङ आं मोनसे सिन्था खालामदों दा जिहेतु आङो अमाखौ दा जागायजेननानै थाबनो गारनांगौनि खोथा नङा दा बेलेगाव बेलेग खामानि मावब्लाबो नैबे अमा फार्मा थागोन मानो होनब्ला बे अमा फार्मखौ आं गिदिर मोनसे खालामनायनि मोनसे सिमां मोनदों अन्तत नाजादों आं गोसोआव सानदों जे 2000 अमा बिमानि मोनसे सिन्था खालामदों आं भबिष्यतआव बेखौ सिन्था खालामदों माबायदि खालामनो हागोन आंबो मिथिया खिन्थु गोसोआव दङ थांखि 2000 अमा बिमा बायनायनि दा बिनि अनगायैबो बेलेग सिन्था दङ बे उननि खोथा नैबे अमानि खेथ्रआव बेखौ आं बुंबाय जाहाथे बिनिथ' अनसुंथाइ जेबो मोनाखै दासिम दंजोबो खिन्थु सोरबा अनना होयोबाथ' मोजांमोन अब्लाबो जियानो जा सोरखौबा आसा खालामना लाब गैया निजे जि सिन्था खालामनो हादों बा निजे जि थांखिजों आवगायनो हादों बेखौनो नाजाबाय थागोन आंनि नाजानाया थाबाय थागोन बिथांमोनाबो अमा फियामोन अमाखौनो जाया बिसोरबो दा अमा फिनायखौ नुनो मोनदों सारा मा बुंगोन बेनि सायाव बेथ' नोङो राङा बहा दं बेखौ मालाय गुबुना नायो दाथ' नोङो जों नुयो दा अल आसाम पिग फार्मनि मोनसे जोंहा एस'सियेसन दङ बेनि आफादगिरिफ्रानो जाबाय जोंहा रतन गगৈ होननाय दङ बिथाङा लखिमपुरनि बिथांनावबो गोबां मा दङ दा आं नायदोङो जे आहम मानसिफ्रा बांसिन गोसो होदों बे अमा फार्मखौ आसामाव गोबां फिदों बिसोर फारसेथिं नोंथाङा होननाय बायदिनो नेपालि आरो मुस्लिम मानसियाबो दं सानैसो बर'फ्रा खोब खम दासो एसे सानबाय थादों बिटिआरआव एसे जादों एसे एनै खिन्थु आसामाव नायोब्ला खोब खम बर'फ्रा बिनि सिङाव हाबनो हायाखै जों मोजाङै जोंनो फिनांगौ फिदों होनना मिथियो बयबो दानि इउटुबाव मानसिफ्रा खोब नायो नाथाय सानदोंल' जोंनि मानसिफ्रा साननायावनो थांगासिनो दङ नाथाय गुबुनफ्रा जे माने सक लागासिनो दङ दा आसाम सरकारानो जा जियानो जा बेफोर गासैबो सक लाबाय दङ दा बेखायनो जानाया जोंसो जायो ट्राइबेलफ्रासो जायो बेफोरखौ जोङो जायो दा जों जानाय खायद'खौ गुबुनासो प्रडाक्ट खालामगासिनो दं आरो गुबुनासो जोंनि आखाइनिफ्राय फैसा लांगासिनो दा बेखायनो खावलायगोन दिनै आङो फोरमायनो नागिरदों दानि HYCP अल आसामनि प्रेसिडेन्ट पलाक सांमाइ आरो बिथांमोननि सेक्रेटारि मा होनो जोंना बरग'हाय होनना बुङो धेमाजिनि सेक्रेटारि बिथांमोना प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनाबो दिनै बिराद गिदिर अमा फार्म दङ दा बिथांमोना जुदि आफादाव थानानै बेखौ खालामनो हादोंब्ला जोंनि मानसिफ्रा आफादाव थानानै मानो मावनो हाया मावनो हायो दा जोंनि मानसिफोरा फल' खालामो ओरैबायदि सिगाङाव थानाय दैदेनगिरिफ्रा जि मावलाङो बेखौ फल' खालामनो थाङो बिथांमोना गाज्रि मावदोंब्ला गाज्रि फल' खालामलाङो मोजां खालामदोंबा मोजां फल' खालामो जोंनि मानसिफ्रा बेखायनो आं खावलायगोन जोंनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ मोजां फल' खालामनो थाखाय मोजां खामानि माव माने जोंनि इयुन जोलैफ्रा मोजां फल' खालामो जायखिजाया बिथिङावनो बेखौ आङो खावलायगोन आरो जाया माब्लाबा गुवाहाटि क'क्राझार जों बेखौ बेरायनायखौ जों नुनो मोनो दा बे अमाखौ 53 अमाखौ सोर ओरैनो खस्थ' खालामनानै मावनांगौ जायो खामानि आदार होनाय सुनायनिफ्राय जोंहा हिन्जाव दङ हिन्जावाबो ट्रेनिङाव थांदों बिथाङा मोजां मिथिगौ अमाखौ बोरै मेन्टेन खालामनांगौ मा जानांगौ मा समाव मा खालामनांगौ आरो अमानि लैखोनखौ नायो अमाया माबायदि बेमार जादों बेमार जायोब्ला माबायदि जायो बेफोर गासैबो लैखोनखौ मिथिगौ आं गैयाब्ला जोंना हिन्जाव नायो आं थाब्लाबो नायो बिनो खारन आं सम मोनबानो आं नायो आं गैयाबा बिदिनो नायो आरो लोगोसे न'आव दा भागिन दङ बिसोरबो नायो बिसोरखौ दानिफ्रायनो एसे फोरोंनांदों मा अमाखौ माबायदि नायो माबायदि आदार होयो दानिफ्रायनो बिसोरखौ एसे गियानखौ होलांदों भबिष्यतआव जेबो जायाब्लाथाय बेफोरखौ मावना जानो हानाय मोनसे खाबु मोनो बेफोरबायदि आरो जियानो जा जोबनायावनो बेखौसो खावलायगोन आङो जोंनि इयुथफ्रा जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा उद्यगमुखि जानांगौ
फालांगिनि माखासे नोजोर होनांगौ साख्रि बाख्रिखौ मावखानांगोनानो बर' हारि हिसाबै जों रावबो ओरैनो थानाङा जों जाबा चेलेन्ज लानानै फैदों बर' जाथि हिसाबै जायखिजाया बुस्थुखौ जों ओरैनो मोनाखै बेखायनो जों जुजिनांगोन गुबुनजों जुजिनाया ओरैबायदि जुजिनांगोन जोङो फोथारनिफ्राय हमनानै टाउननिफ्राय हमनानै फरायनाय लिरनाय गासैबो जायगानिफ्राय जोङो जुजिनांगोन अब्लासो जोङो बर' हारि हिसाबै जोङो गेरेमसा हारि होननाय बुस्थुखौ जों मोनहैगोन नङाबा ओरैनो खुगायावल' बुंनो जानाय नङा आरो जों काउन्सिलानो जि काउन्सिल मोनदों बेफोर गासिबो जुजिना मोनदों गुबुनजों जुजि मोननाय काउन्सिल बेफोरो बेखायनो बै काउन्सिलफोरखौबो जाय बिथाङा दैदेनगोन बिथांमोना मोजाङै दैदेननांगौ चेलेन्जआ गावजों गाव नङा गुबुनजों चेलेन्जआ हदाय पजिटिभ जानांगौ आरो जौगानाय जानांगौ बेफोरबायदि खाबुखौ जों सोलायनांगौ आरो बिदिनो जोङो बर' जाथिखौ बुहुमाव गेरेमसा बाहायनांगोन नङाब्ला जों जि मोनदों बेखौबो जोङो फोजोबनानै लानो बायदि जागोन बे आरो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन